दिनैहाय गासैनिसिमबो खुलुमग्रोनायखौ जासिहरबाय। दिनैहाय जोङो नैबे खख्लाबारि समस्तियाव थांनाय समनिफ्रायनो जोङो दंफैयो। जोङो बेवहाय जिहेतु जोंहा 7 मेआव जोंनि बिटिआरनि बेन्दोङाव थानाय 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो जोंनि इउपिपिएल हानजानि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा दिनैहाय बेवहाय केन्डिडेट महरै गसंदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। दा बे हिसाबै जोङो एक्स एनडिपि हिसाबै जोङो जोंनि बिजाथि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी सार बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोङो खख्लाबारि समस्तियाव फैनानै जोङो केम्पेइन खालामदों, रायजो राजाफोरजों मिटिं लादों, रायजो राजाफोरजों सावरायदों। बे सावरायनायनि गेजेरजों जों नुनो मोनदों दिनैहाय रायजो राजाफोरा जोबोर माने इउपिपिएल दोलोजों सापर्टआव दङ। मानो होनना बुङोबा थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव जोंनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा फैबाय। 27 जानुवारियाव जिहेतु जोंनिया बिटिआर एकर्ड मोनसे बर'नि गेजेराव एग्रिमेन्ट जाबाय। बेनि उनाव दिनैहाय जोंनि गेजेराव गोजोन थासारिया सफैदों। बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफोरा बे गोजोन थासारिखौनो अरायसम नेनानै दङमोन। जोङो नुनो मोनदों थांनाय 2020 नि 27 जानुवारिनि जि आगोलनि जा बिपिएफ सरकार 17 बोसोर जा दैदेननाय बिपिएफ सरकार, बै समाव बिपिएफ हानजाया माने कुनु रायजो राजानि खामानि मावैखौ जों नुनो मोनदों। अथच बिथांमोना जोंनि गेजेराव दाङाबाजि, जोंनि गेजेराव अबर सृष्टि खालामदों, जोंनि गेजेराव कुनु मिलाप्रिति गैयै अखान्थि मोनसे परिबेकखौ बिथांमोननि जे 17 बोसोरनि जे सरकार खुंनाय, बे सरकार खुंनायाव दिनै गासै रायजो राजाफोरा नुनो मोनदोंमोन। बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफोरा बिपिएफखौ जोगारनानै दिनैहाय प्रमोद सारनि सरकार इउपिपिएलखौ दिनैहाय बजबनानै लादों। बे लेखायै दिनैहाय जोङो नारा नाथायै माने देरहाहोनो थाखाय इउपिपिएल दोलोनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी सारखौ देरहाहोनो थाखाय जोङो नारा नाथायै बेवहाय खख्लाबारि समस्तियाव फैनानै जोङो रायजोजों रायलायदों, जोङो सावरायलायदों, जों जातिनि खोथा रायलायदों। जोङो दिनैहाय माने आरो रायजो राजाफोरा गासैबो सचेतन जानानै दङ। माला 7 तारिखआ सफैगोन बेखौसो दिनैहाय नेनानै दङ। गासैबो दले बले 100आव 100% सिंगेल ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय रायजो राजाफोरा दिनैहाय राजि जानानै दङ। आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी सारा बिपुल भटआव बयनिख्रुइबो माने हाइस्ट भटआव दिनैहाय देरहानो थांगासिनो दङ। बे बिथिङाव नैबेखौ बुंनो लुबैदों, दिनैहाय जाय समाव हाग्रामा महिलारिया सरकार खुंदोंमोन 17 बोसोर, बे समाव दिनैहाय जोङो बै समाव नुनो मोनदों माने जोंनि ग्रुप एबा जोंनि एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा माने पलिटिकेल पार्टियानो जाबाय हाग्रामा महिलारिमोन। दिनैहाय जों नुनो मोनदों जोंनि सानैसो जायफोरानोखि थाखा थफ्ला लानानै बिपिएफनि केम्पिं खालामदों, जायफोरानोखि माने बिपिएफनि जानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव भुवा माने खोथा बाथ्रा बुंनानै बायदिसिना खोथा बाथ्रा बुंनानै दिनैहाय माने केम्पिं खालामगासिनो दङ। आं बिथांमोनखौ माने खावलायगोन बा बुंगोन जे माने जोंनि गेजेराव रायजो राजाफोरा गोजोन थासारिखौ लुबैदों, मोजां मोनसे गभर्नमेन्ट नागिरदों। बे लेखायै दिनैहाय गासै जेसेबांखि रायजो राजाफोर दङ गासैबो प्रमोद सारजोंनो दंजोबो। बेनिखायनो जायफोरानोखि जोंनि सानैसोफोरा माने हाजिरा जाहैदों बिपिएफ दोलोआव, दिनैहाय बिथांमोना लाजिनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां दुखु खस्थ' सैसोमनानै फैबाय। थांनाय 17 बोसोराव जाबायदि बिपिएफ दोलोआ माने इमुरनिफ्राय खिमुर माने गासै जायगायावनो दाङाबाजि मोनसे सृष्टि खालामदोंमोन, एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन। दिनैहाय बेफोरबायदि दल संगठननि जानानै, बेफोरबायदि राजनिति पार्टिनि जानानै दिनैहाय मा होनगोन केम्पिं खालामहैनाया बियो जोंनि थाखाय माने मोजां नङा, बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो जोङो बुंनो हायो
जायफोरानोखि बेफोरबायदि दिनैहाय BPF दोलोनि जानानै माने खोथा बाथ्रा बुंहैनानै रायजो राजाफोरनि सिङाव हाबदों बेफोरबायदि मानसि बेफोरबायदि माबाया माने सिगांनिफ्रायनो हयतोबा BPF खामोनजां जोङो बेखौ मोनसे अनुभब खालामदों। नि सायाव मोनसे खोथाखौ दिनैहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लारिफिकेसनखौ होनो लुबैदों। आङो जेब्ला 2010 आव आङो बांलादेशनिफ्राय हायेन फारसे रावना होफैदोंमोन बा फैदोंमोन आसाम फारसे जोंनि बड'लेण्ड फारसे फैदों 2010 आव। बेवहाय जोंनि परिबेगा बिराद गाज्रिमोन जोंनि परिबेगा। बे समाव जोङो माहा थागोन माहा मागोन जोङो गोदाव सोराव जानानै दङमोन। बे समाव जोंनि हाग्रायानो जाबाय रायजो राजाफोर जेसेबांखि खमाव बर' रायजो राजाफोर दङ गासैबो जोंनि मोनसे हाग्रा बायदिमोन। जोङो बर' गामिफोराव थाङो बेवहाय ओंखाम सोंखाम जाहैयो माहैयो। जेब्ला आङो ओरैजाय बांलादेशनिफ्राय फैनानै ओरै अदालगुरि फारसे थांबाय बेवहाय जोंनि लोगोफोर दङमोन। बेवहाय थांनानै मा होनगोन बिक्रम दैमारि मोननि गामियाव जोङो सहैदोंमोन। जोङो आंनि दैदेननायाव गासै 8 जन मोनसे टीम दङमोन। 8 जन मोनसे टीम दङमोन। जोङो बै समाव माने थांनानै बिथांमोननि गामियाव जोङो माबा मोनसे गामिमोन सेंखारना माबा मोनसे गामिमोन बिथांमोननि गामिया बिथांमोननि दिमाकुसिनि आन्दाराव गोग्लैयो। बिथांमोननि गामियाव थांनानै इनिफ्राय बिक्रम दैमारि लानियाव जोङो ओंखाम संनो होदोंमोन। बिक्रम दैमारि लानियाव जोङो ओंखाम संनो होदोंमोन। नाथाय बिथांमोननि न'खरा जोंनो ओंखाम बोथिसेबो जाहोआखिसै। जोङो बिक्रम दैमारिनि न'खरा दिनैहाय आं नैखौसो बुंनो नागिरदो। दिनैहाय बिक्रम दैमारिया कुनु मोनसे आन्दोलनाव बियो कन्ट्रिबिउसन गैयै सासे व्यक्ति। बै समाव कुनु मोनसे आबसुआ बै समाव गोबां राजा लामा जथेदों आन्दोलन खालामदों होसिरखावदों माने आसाम डिभाइड 50-50 होननानै NDBआ बर' हारिनि थाखाय सोमावसारदों नांसोमदों गावनि जिउखौ दान होनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावदों। जोंथ' आरो बर' रायजोनि थाखाय मावदों हिसाबै बर' रायजो राजाफोरा गासैबो जोंखौ बजबनानै लादों। जों बर' रायजो राजानि न'खराव थांनानैनो जोङो बोथिसे ओंखामखौ जोङो जानो लुबैखागोन। नाथाय बिक्रम दैमारि बिथांनि जा माने न'खर जोंनो मोनसे समाव ओंखाम संनानै जाहोयै न'खरनि सासे बिथाङा व्यक्ति। दिनैहाय बिथाङा जोंखौ लानानै जोंनि NDBनि रिहेबिलिटेसन मुंख्लंफोरनि फैसा मोननाय मोनै दिनै जेलाव थानाय सार बिथांमोनखौ लानानै दिनैहाय जातिनि बिराद गिदिर खोथा बुंदो। बै समाव माहा दंमोन बिथाङा? बै समाव माहा दङमोन? जाय मानसिया जातिनि कुनु मोनसे कन्ट्रिबिउसन गैयै सासे व्यक्ति दिनैहाय बियो मा होनगोन NDBखौ लानानै खोथा बुंदो। जाय मानसिया ओंखाम बोथिसे जाहोनो हायै माने कुनु कन्ट्रिबिउसन गैयै सुबुं बियो दिनैहाय NDBखौ लानानै खोथा बुंसोनायखौ जोङो माने नुनो मोनदों। बेनिखायनो आङो दिनैहाय बिथांखौ गोरा गोख्रोङै बुंगोन जोंनि मुंख्लंफोरखौ लानानै राजनिति नोंथाङा दा गेले। नोंथाङा जोंनि मुंख्लंफोरखौ लानानै दा गेले। जोङो हारिनि थाखाय गावखौ जिउ बावसोमनो होननानै दुखु खस्थ' सैसोमनानै बांलादेशआव थाना फैबाय भुटानाव थाबाय गुबुन हादोराव थानानै जोङो माने दिनैहाय फैनाय मानसि जोंखौ लानानै नोंथाङा दा गेम गेले। जोङो जा मावनांगौ जों मावगोन। जोङो जोंनि सेंग्राफोरा फैसा मोनदों मोनाखै जोङो बेखौ जों दङ जों मावगोन। दिनैहाय जेलनिफ्राय दिरुननांगौ दिरुननाय बेखौ जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो जायफोरानोखि जेलाव दङ दिनैहाय बिथांमोनखौ जोङो दिरुननो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनैहाय मा होनगोन BTR एकर्डनि इमप्लिमेन्टनि खोथा दिनैहाय बेखौ जोंनि दैदेनगिरि सारमोना खामानि मावगासिनो दङ। जाय समाव जोङो BTR एकर्डखौ मा होनगोन लाबोबाय बे समाव जोङो NDB 4 आबसु UBPO जों जथायै जोंनि बर'नि माने टप अफ दा लिडार दैदेनगिरिफोरा दिनैहाय बेवहाय सुक्ति खालामदों जों सुक्ति खालामदों। दिनैहाय बिक्रम दैमारिया कुनु जातिनि एक बिन्दुबो कन्ट्रिबिउसन गैयै मानसिया बिनि सालाय बिजौनिफ्राय बे माने मा होनगोन BTR एकर्डनि खोथा बुंनो समाया जोंनि NDBनि मार्टियासफोरनि खोथाखौ लानानै बियो बुंनो समाया। जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनैहाय प्रमद सारजों जों सावरायो। दिनैहाय आंबो सासे UPPLनि सोद्रोमा हिसाबै
जोङो माबायदिहाय बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन बेखौ थाबैनो मावफुंनो हागोन जोङो बेखौ अरायसम नाजादों आरो जोंनि जा माने परिबेक बेखौ जोङो माबोरैहाय गोजोन थासारिनि गेजेरजों जोङो खालामनो हागोन आरो जोंनि जा फैबाय थानाय जेनेरेसन जों बिथांमोनखौ माबोरैहाय माने मोनसे इडुकेसन सेक्टराव जोङो दावगालांहोनो हागोन जोंनि एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन जोंनि समाजखौ माबोरैहाय जोङो दानो हागोन जोङो बेखौ मोजाङै मोजां दानो हागोन दिनैहाय जों बेखौ नाजागासिनो दङ बै समाव माहा दंमोन बिक्रम दैमारिया जाय समाव जों आन्दलन खालामदोंमोन जाय समाव जों आखायाव हाथियार लानानै सोमावसारदोंमोन बै समाव बिक्रम दैमारिया माहा दङमोन दिनैहाय जोंनो खुद बिथांनि माने गामियाव थांनानै बिथांनाव जोङो ओंखाम बोथिसे माने जादोंमोन जोंहा मा दङ मा गैया जोङो माने अरायसम माने न'आवनो आलो गोजोन गावनि बिमा बिफाजों थानानै जोङो संसार जालांनो हायो थालांनो हायो खिन्थु जों सोरनि थाखाय नांदोंमोन हारिनि थाखायनो जों नांदोंमोन दिनैहाय बिक्रम दैमारिया बेनिफ्राय दिनैहाय प्रमद सारखौ गोबां माने बुंसोनायखौ जों नुनो मोनो जा प्रमद सारा लायनो एनडिएफबिखौ थगायबाय माबोरै थगायदों दिनैहाय एनडिएफबि आफादनि जायफोरानोखि सुप्रिम कामान्डार सुप्रिम माने लिडार मा होनगोन प्रेसिडेन्ट बिथांमोना बा जोंनि सारमोना माने सुक्ति खालामदों जों सुक्ति खालामदों अब्ला प्रमद सारा माबोरैहाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ थगायनो हानो आरो जा सुक्ति खालामदों जोङो बे सुक्तिफोरा मोजाङै मोजां माने गासैबो थाबैनो इमप्लिमेन्ट जाजोबोब्ला जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाया फैगोन जोंनि जा थांखि बिथांखि जोंनि जा ग्रेटार बड'लेण्ड सोरजिनायनि जे सिमां बियो थाबैनो जोंनि साननाया जाफुंहैगोन जोंहा बेखौ मोनसे मिजिं दङ जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो मिजिं दङ जायफोरानोखि जेलाव दङ बिथांमोना थाबैनो गगनखौ जोंहा मिजिं दं हास्थायनाय दङ लोगोसे जोंनि जा परिबेक जों बेखौ गुबुंले खालामनो जों मालाबाबो होनो होआ बिपिएफआ जाबायदि 17 बोसोराव जोंनि परिबेक जोंनि थासारिखौ बिराद गाज्रि खालामबाय जोंनि माने बर' मोनसे दाङाबाजि सृष्टि बे समावथ' बिथाङा कन्ट्रल खालामनो हायोमोन बै समाव एसेबां माने बर' माने जोंनि लाइमोन स्टुडेन्टफोरा माने फेक इनकाउन्टार खालामजाबाय बे समाव हाग्रामा महिलारिया सिप दङना गैयामोन बे समाव सिप दङमोन हाग्रामा महिलारिया खिन्थु बिथाङा कुनु दिन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खोथा बुंफेराखिसै अथ'स बिथाङा जेब्ला टिपकायाव मोनसे जाथाय जानानै थांबाय बेवहाय बै समाव बिथाङा जोंनि जायफोरानोखि बिपिएफआव मा होनगोन हाजिरा जाहैगासिनो दङ बेफोर काहिनिफोरखौ बिथांमोना मिथिगोन मिथिया आं मिथिया खिन्थु जाय समाव बै समाव हाग्रामा महिलारिया माने एनडिएफबिनि जोंनि सुप्रिम माने दैदेनगिरि रन्जन दैमारि सारखौ माने फिल्डआव गावलायनोसो लिंहरग्रा सासे माने हाग्रामा महिलारिया दैदेनगिरि मिथिबाय जाय समाव माने जोङो बे समाव माने ओरैजाय आङो सनितपुराव दङमोन बे समाव बे समाव बेनिफ्राय हाग्रामा महिलारिया बुंबाय रन्जन दैमारिया ओरैजाय फारसेजों थाथों आं ओरैजाय फारसेजों थागोन बेफोरबायदि लेथ्रा एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा हाग्रामा महिलारिया दिनैहाय जोंनि मानसिफोरा माबोरैहाय बिपिएफआव थानानै माने मा होनगोन केम्पिं खालामहैगासिनो मा खोथाखौ लानानै बुंहैगासिनो जोङो लाजिनाय मोनो दिनैहाय एसेबां मोनसे माने 5,000निबो बारा माने मार्टियास जानानै दिनैहाय जोङो माने बिटिआर सुक्ति खालामदों अब्ला जायफोरानोखि एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा पार्टि दिनै बिथांमोननि जानानै दिनैहाय केम्पिं खालामहैगासिनो दिनैहाय बिथांमोननि जानानै माने गोबां खोथा बुंहैदो अब्ला माने बिथांमोनखौ दिनैहाय माने माबानांगौ जाय पार्टियानोखि माने जों एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा बेनिखायनो आङो खावलायगोन दिनैहाय जोंनि 1 नं क'क्राझार एसटि लोकसभा समष्टिनि जेसेबांखि रायजो राजाफोर दङ गासैबो माने जोंनि एनडिएनि पार्टि जयन्त बसुमतारी सार नो माने ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जोंनि सारखौ देरहासार खालामगोन आं बेखौ एक्स एनडिएफबि एबा इउपिपिएलनि सासे मावथि हिसाबै खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय।